जाय बर' बिमानि न'खरा बायला जिला हाजों इन्जुरनि लिरनाय औवा खुन्थानि न' फारसेथिं फिसाय गैजायै रान्दि फारसेथिं जोबोद दुखुनांथावना। दा जाय बिमाया ओरैबायदि दुखिया अबस्था, ओरैबायदि गरिब, ओरैबायदि माने जायखौ जोङो भालनारेबल जायखौ जोङो भालनारेबल हाउस हल्ड होननानै बुङो। एकदम लोरबां न'खर, दुखिया न'खर आरोना रायजो राजा नोंथांमोन। बैफोरबायदि न'खरा, बैफोरबायदि न'खरनि बिमाया मोनसे समाव अरुनदयखौ मोनबाय थायोमोन। अरुनदयखौ सिगांनिफ्राय मोनबाय थायोमोन। नाथाय बावैसो सिगां नाथाय बै रान्दि बिमाया, बै गरिब न'खरनि बिमाया नाथाय बे अरुनदय मोननायनिफ्राय बन्सित जानो गोनां जादों। बिनि जाहोनखौ जे बे बिमाया जे अरुनदय मोनासै, बिनि मोनैनि जाहोना मा, सिङाव मा खारन दं, बिनि आन्दोआव मा दङ, दा बेखौ सोङै नायगिरनानै मोनबाय रायजो राजा नोंथांमोन। बियो गुबुन नङा, दिनै गासिबो दाया BTC काउन्सिलनि आखायाव दङ आरो बेखौ नायनांगौआ BTC काउन्सिलनि मुरबि बिगोमानि जाय दैदेनबाय थादों बिथांनि। मानोना जोङो बे समाव नुनो मोनदों, जाय बिमाया फोरमायदों बिसोरो जोंनो होआ, बे रावखौ जोङो खोनानानै मोनदों। आरो जों बिनिफ्राय जोङो बुजिदों बर'नि गेजेरावनो माने ओरैबायदि माने फाराग, जायखौ जोङो डिसक्रिमिनेसन, जायखौ फाराग, बेबायदि फाराग लानायखौ, साननायखौ जोङो बे बिमानिफ्राय जोङो मोनदांनो मोनदों। मानोना बिसोरो जोंनो होआ होननाय रावनिफ्राय। बेयाव जोङो सोंबाय, बिथांमोना सोंबाय, सोंनायनि गेजेरजों बेयाव जोङो मोनथिना मोनबाय। मानोना अरुनदयखौ दाननानै होग्रा, आरो बेखौ रायजो राजाफ्राबो मोनथिनानै लानांगोन। मोनथिनाया जोबोद गोनां। बेनो जादों जोबनायाव जाय BTC काउन्सिलखौ सालायबाय थादों, बे BTC काउन्सिल BPF दा पार्टि, बे BPF पार्टिया दा दाननानै होनायनि बे गोरिब बिमाया अजद होनायखौ जों नुनो मोनदों। नोंथांमोना बे बिमानि खुगानिफ्राय खोनासंदो, दिनै बे बिमानि गोरबोआव दुखुनि अरा बेसेबां जुजाइनि अर बायदि माने दोमो जोंदों, बेखौ नोंथांमोना खोनासंदो।